जों ताई सबसेनि बिसिङावनो चिनि आम्बेडकर जारा तंनाय रक आरो नि जत्त चिनि वारियर्स रक ताई सबसेनि बिसिङ फाइफैनाय चिनि वारियर्स रक फाइफैमेनि यागुलो चिनि बुबाग्रा बो फाइसफैनाय आबुनि बिसिङावनो जों चिनि तिरिनि चिनि लाइफुमाव खुजाजागनाय कैसा चबा जों तिनि अरो आसुगुइ निया खाबा चिरि खगुइ जों तिनि चिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड न चिनि भारत हाखरनि लोगो लोगो हायुंनि बररक जेन साइमाने नोंथं जे तामनि बागै चिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नां आ साइमाने नानि बागैनो जों ताबो जन्तर मंतर फाइसखैया बेलायखेनो खाथुं खाजां लायजाक चिनि वारियर्स रक ताई गोरों गोरों हास्तेनि चिनि जारा लेखा फरा खालाय तंनाय रक बा जारा सामखाय तंनाय चिनि ताकुक संरगो गोबां माने हाइमारगो नुखा आबो लगे लगे चिनि गोबां मा चिनि बिसिंनि जे ब्रादारहुड अर्गानाइजेशन जे दङनि YTF TWF ओमफ्राय चिनि TEF रगो TISF रगो फाइसखै बैखा बनि बागैनो जों तिनि बेलायखेनो तंथगलायजाक जों बनि बागैनो तिनि हास्तेनि जत्त लुकरंनि थानि अमनो जों कयनानि मुसुंगो थानसा तामनो हिन जों जत्तनो साइमानो जुरि जों थानसा तंखाय मुं साबनो माया हनि क्रै ताबुक जरा ताबुक फानो चिनि बर गोबां मा अ थानसानो केबेंनानि बागै ताबुक बर साइतलाय तंगो नगो नगो थांगैनाय हदि बरगो थांगै हर हर BJP रक बुमुं रुइनाय सिकक हाइके थांगैनाय बुलायलायो तगलायो आबो चिनि दफाव बेलायखेनो सित्रा आबो बुनि दफावखे मोसांगो किन्तु चिनि दफाव मोसांगिया बनि बागै ताबुक फानो जरा लामा करै तंनाय रंग आं तिनि मन जन्तर मन्तरनि सिमि आं कयनानि मुसुंगो फाइदि ताकुरक फाइदि बुकुरक नरक बर लामा ता करसिरि चिनि थांनानि लामा मुंसासे दंसो आबंखा ग्रेटार त्रिपुरा लेन्ड अ ग्रेटार त्रिपुरा लेन्ड बुइबाय खाबाय खुबाय खायै म चेंग्राया म चिनि म सबा आंखै चेंग्रा सबाया म सबा आंखै किनांनि सबा म सबा आंखै कुसुं चिनि त्रिपुरा सारक म थांजागनि कुसुं चिनि बरनि लांमा काहामनानि कुसुं चिनि बरक हायुंगो तैबो सिरिजांनानि अ सबा आंखा अ सबा नक खुंसानि बागैया अ सबा चाकरि काइसानि बागैया अ सबा निनि उ लामा तुंसानि बागैया अ सबा आंखाय कुसुं जुगे अ सबा नों ताइबो कक्रा खायनानि इंखाय जों जतन थानसांना नांनाय बनि बागैनो चिनि बुबाग्रानि लगी फाइदि ताबुक फानो सिग्ला रक गोबां मा लामा करजाक चाकरिनि बागै थांनाय रक दा ताव फानो नकनि बागै थांनाय रक ताव फानो लिडारनि बागै थांनाय रक ताव फानो पजिशननि बागै थांनाय रक ताव फानो MLA MDC चेयरमैन प्रधाननि बागै थांनाय रक याक जुरखे खुलुमै साजाव दफानि बागै मो एकमात्र लास्ट फाइटर रक फाइजाबायदि जरा कम चिनि त्रिपुरा सरंग बागै अमंका चिनि पाइथाकनि सबा अ सबा चिनि बुबाग्रा फाइजा बनि बागै जत्त ताकुक कबगै आं साखा सावन फाइजा हामबाय।